दिनैनि ब्लगा एसे बेलेग रोखोम ओमफ्राय आं ओइ मा जायगामोनलाय बे आंनि रुमाव नाङा जिखुनु नङारा जाय हक मा जायगामोन जायगा नामखौ बावलायबाय दे क'क्राझार देबोरगावआव दंफैयो ओमफ्राय अमा रुगासिनो दङ आं लानाय बे रुमाबो आंनिनो रुमखा बियो रुमालाय ओमफ्राय गोबां बुस्थु दङ आंजों दा सोर दंफायो नोंसोर एसे नायफादो बे अमा रुगासिनो दङ बिनि रुनायखौ जानि आंथ' मेल्ला बार रुनाय जाबाय नुबाय दा अमा बेदर रुदों नै कुकाराव रुदों मोनबाय मोननाया गासिनो नै दिनै नोंनि रुनायखौ जानायसै ना माथो ओमफ्राय दाहाय रुनायाथ' नै मोनखाबाय मा होनांगौ कफि होदों कफि अर्गानिक ना मार्गेनिक बेखौ होदों आरोखि जायखिजाया अर्गानिक ना मा होनांगौ सालायफ्रा जालायलाङालै अर्गानिक होदों आरोखि आयौ एसे जानायसै एसे होख्लायनोसै दा ना माथो सोर हरदों आयंना बेलेग आयं हरदोंब्रा बेलेग आयंसो बेनावबो बेलेग आयं दं ओइ दरसेखौ होजोबनोसै ना माथो दा होसिरा जाबाय ओमफ्राय संख्रि होदो होखाबाय संख्रि होआखै दाहाय जानायखौ एसे खोन्थानायसै दे बारा गोबाव खालामलाय बे अफ्रि ब्लग चेनेला एसे बेलेग सिस्टेम जायो दोनथ'बाय नायबाय थाबावदो अमा बेदर रुनाया ना ओरैबायदि सलिड आरो सुपार जादों ओमफ्राय नै बेसो रुदों दिनै बिगोमाया बे ओमफ्राय दा कफिबो होदों एसे लोंना टेस्ट नायनोसै खामबाय सथिबो गोथाव जादों हिट जादों दा फुरा सुपार बानायग्राया आंसो बेनोखा ओमफ्राय निउस नायलाय मा नायना होगासिनो आंनि चेनेला मानो कपिराइट जानायनि ओरैबायदिखा मालाबा मिउजिक हिन्दी मिउजिक दामना होलाय ओमफ्राय मालाबा माबा माबि दामना होलाय बे फिसा फिसौ चेनेला थैनायनि आरोखि जाहाथे दा नों बे आंनि बे फिसा चेनेलखौ मेगन सादों माने कमिउनिटियाव सोआबा जारलासो जागोन बे एनिथिं एमजे आंजों होख्लायजागोन बे अमा बेदर रुदों दाहाय ओमफ्राय इन्टारेस्टसो जाबावगोन जोङो दै नायलांबाय था आरो गावनो रुदों आं रुवाखैब्रा आं जाग्रासो बेनो बे रुदों दिनैहाय नायलांबाय था एनिथिं एमजे अमा बेदर रुनायखौ दिनै जानायसै हा बेनो रुदों दिनैहाय अमा बेदरखौ ओमफ्राय आंथ' रुखायाखै बेनो खोन्थादों न'नै बेफोरबायदि खालाम खिन्थु रुनो रोङा माबानिल' जायो बियो रेस्टुरेन्ट माबा 7 स्टार 3 स्टार 5 स्टारनिखौल' जायो नैबे बिथाङा एनिथिं एमजे नैबे मिनिबावदों बेलेग संग्राया बेसो डाइलग होदों ओमफ्राय आंनि नङा दै आंनियाथ' 1 स्टारबो नङा हालुवा स्टार आदा अफ्रिनि अननायाव आंनि अननाय नङा रा आइया माथो अमा बेदरखौनो मोनासै दंब्रा बैनि खनायावसो नों माखौ अमा बेदर लादों लायाखै माबा जोबाबो सिखारनाय नंला माबायदि संदोंलै बेलाय आंनि संनाय नङालै आंनि नङा बिनि संनायसो सिख्लाफ्रा गोसोथोफिनगोनसो दाबायदि बिनि संनायखौ जाबा आयु फाग्लासो जागोन बोराय जाबायना अफ्रिया बोराय जाबाय ओमफ्राय महरा दादुरा जाबाय थारुन मोखां जाबाय ओंखायनो ओमफ्राय नै ओरैबायदिखा बिदिखौ माहाय जानांगौ लाइ बिलाइ बा
थालिर बिलाइ बिदियावसो जानांगौ ओंखाम जानायाव मानोथो हेमब्रम खोनाखोब्रा आदिबासिनिसो रकयमेना नङा आदिबासिफ्रा ट्रेन जथेनायनि निउसआ फैफिनदों बर'आ मा जाखो माला ट्रेन जथेगोननो जथेखांबाय माला गाखै खामानि गैया खिन्थु रुनाय ओंख्रि जा ओमफ्राय सलिड जागोन कफिखौ रुनानै जा ओमफ्राय जायगा जायगा कफि मोजां कफि गायनायखौ मोनो ओमफ्राय बिदिखौ रुनानै जा मालाबाबो मस्ला मस्लि मिट मस्ला माबा माबि मस्ला बिदिखौ दाहोथार ना मा होनना बुङो ओमफ्राय नोंथ' मालाबाबो रुनाय जाफेरा प्रेसार जायो नामा सलिड ओमफ्राय आंनि गोदान चेनेलखौ माबा होनगोन नामा होनो आजानि नैबे निउज चेनेलावहाय अफ्रि ब्लगावहाय इन्टारेस्टिं भिडिअ फैयो जानाय लोंनायनिबो नुयो रुनायावथ' एक्सपार्टखा हाग्रायाव रुग्राना बिसोरो ओंखायनो मिथिखागौ आं थ' फल' खालामनो हागोन आरो गासिबो नायगिरिफ्रा फल' खालाम एन्टारटेनबो खालामनो हागोन आरो रुनायनि प्रेक्टिसफोरखौ मोननो हागोन जायखिजाया एनिथिं एमजे फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जों हाग्रायाव जाखिनि जानाय बा बायदिसिना जानाय बेफोरखौ सम सम खोन्थाबाय थागोन आरोखि दे ओमफ्राय जेरावखि जाया भिडिअ खालामनो थां बिनि ब्लगखौ बे चेनेलाव मोनबाय थागोन आवगोलनि बे गोजाम चेनेलाव जानाय नंला खारन मानो होनना बुङोबा बे चेनेलावहाय कयेकटा बुस्थु प्रब्लेमनि थाखाय आं हायासै रिकभार खालामफिनो पासवर्डआनो गोमानानैनो माने बहा थाखो खालामनो हाफिनासै सरि ओंखायनो क्षमा बियो ओमफ्राय नैबे गोदान चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइबखौ खालामनो हागोन थ' भिडिअखौ बावहायनो दोनथ'नोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल